प्रमद बर' बिथाङा थगायनायाव एक्सपार्ट आरो दासिमबो बिथाङा जाबादि खोथा प्रतिश्रुति होदोंमोन डिउरिं इलेक्शन बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखै। ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथां बिपिएफनि आफादगिरि बिथां सारा बुंदोंमोन प्रमद बर' दाङ'रिया मिसा फटाख'आ एक नाम्बार हेडमास्टार होननानै। दा बेनि मा फोरमान बिथांमोना होनो नागिरदों बेखौ जोबनाय फारसे खोन्थाहैगोन। लोगोसे बेनि सिगां सिगां आं नैबे कमेन्ट्सआ दामाखा ओरैबादि माने सारप्राइजिं गोमोथाव कमेन्ट्स आरो बेखौ नोंथांमोना नायलांदो। स' गिबियावनो आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय गोसो गोथारै। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' अब्ला कमेन्ट्सआ ओरैबादि लिरदों सासे आंनि भिउवार बिथाङा, बेखौ नोंथांमोना बयबो फरायनो हागोन। बिथांनि मुङा जिमेलाव @QWZ17 Pricks लिरबाय आरो जायखुनु जाया। दा मेन खोथाया जाहैबाय बिथाङा कमेन्ट्सआव लिरदों न'खरखौ सालायथ'नोल' इउपिपिएलआव हाबफैदोंलै जों बाथाय होनदों। माने नाथाय दाबो बिपिएफसो जोंनि जिउ थै बिखा मोदोम बिगुर बे सैथोखा। थारमाने बिपिएफनिसो ओरैनो सोलिनानै थाहैथ'दोंनाय इउपिपिएलआव नुनो मोनबाय। माने बै सानसुमा बिथां बे इउथ बिपिएफनि सासे नेता दंना बे फंबाय सानसुमाया, बे बुंनाय बादि माने गोरजा दोनथ'हरनायसो फैफिनगोन होननायफोरबादि। माने दा बुस्थुआ माने टाइम आरो सिचुवेसनखौ नायनानै खाबु लानानै एसे सोलिनो रोंनांगौथ'। दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रासो थाखा फैसा गोनांखाय जेरै गोसो एरै सोलिनो हानोसै नङा होमबा। पाब्लिकफ्रा बिदिनो एसिमिलेट एडजास्ट जानानै माखासेखौ सोलिनानै ओरैनो थांथ'नाय। बेनिफ्राय बिपिएफआवनो थै गोसो मेलेम जिउ होननाय लोगो लोगो गोसो आरो थै जिउ होनबावबाय बेलाय माथो खोथा दंबावो बिपिएफखा। दा अब्ला साननो गोनां बाथ्रा, साननायनि खामानिया नोंथांमोननि। होमब्ला जायफोर बिथांमोना बेबादि कमेन्ट्सखौ लिरदों आरो बेबायदि लाइनजों खोथा रायलायदों, बै बिथांमोना खुनु इउपिपिएलजों एसिमिलेट जाखाथारा। आरो दिनैनि थारिखआव मोनसे फोरमान होनो थांगासिनो दङ। आरो मिडियायाव बा मोगथाङावनो होन माबा मोनसे प्रमद बर' सारा मावनाय ब्रिज इन्स्टिटिउसन देखायनो थिनदों। अब्ला बिपिएफनिफ्राय इउपिपिएलनि खामानि मावनो हायैनि सायाव मा फोरमान लाबोदों बेखौ नोंथांमोना खुद नायलांदो। जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन। No, Pramod Boro he is a very clever in making false promise. वाह क्या सीन है। Pramod Boro he is a very clever in making false promise. Mane Pramod Boro he is a very clever and he is a very expert on making false promises. Whatever he said before election, he did nothing. He did nothing. He made lots of promises. He said that he will give one vote, one job to every student. But now students are asking where is job? But they did not reply them. And also Pramod Boro said that before election, he said that after forming government, he will give every journalist, those who are working in BTC, they will give that 10 crore. Did journalists of BTC get that money? No. So therefore Pramod Boro is very expert on making false promises. And now people fed up on Pramod Boro. So now people decided that next incoming elections, people will cast vote to BPF. And every section of BTC, students fed up on UPPL government, teachers fed up on UPPL governments, and those who are businessmen and owner, they also fed up on UPPL government. So I think that whatever Pramod Boro has said earlier, he forgot everything. If he said today, he will do another tomorrow. Before agreement, where we were in Delhi, that time he made lot of promises, but now he forgot everything. After forming government also he forgot everything. When we were in Delhi, that time, before the BTR agreement, that time Pramod Boro made lot of promises, but he forgot everything. So therefore, before election also he made lot of promises.
that he will do this, but he forgot everything. So therefore, in BTC there is no any evidence that this thing is done by Pramod Boro. There is no evidence. They just made false promises. They said that they done 1200 kilometer road, they did these things, but there is no evidence that this thing is done by Pramod Boro. So I don't think so that Pramod Boro keep remember whatever he said earlier. So before elections also he made lot of promises, and now also he making lot of promises, but people fed up on UPPL government, and they have decided in upcoming BTC election or upcoming in and silly by elections, people will ready to vote BPF, and that this is sure that 1000 sure that people fed up on UPPL government, and people fed up the way UPPL behaving, the way UPPL they are telling lie in front of the people. So therefore, I don't think so that whatever Pramod Boro had made promises he will remember. He forgot me. We were that time colleague of Pramod Boro. नोंथांमोनाथ' बुजिनो मोनबाय, फोरमानखौबो मोनबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सखौ आङो नोंथांमोननिखौ आसा खालामबाय। लोगोसे दिपेन बर' सारा प्रमद बर'नि सायाव मा बुंदों नेक्स्ट आं भिडिअ लाबोगोन। बिथां दिपेन बर' सारनि बुंनाया प्रमद बर' बिथां सीएम सारनाव गोहोम खोख्लैदों नामा, आरो नाब्ला सारखौ मा लाइनजों बिथाङा बख'नो नागिरदों, नाजामारदोंना माराखै, बेनि सायाव भिडिअ थाबैनो फैगोन। स' एसेनोसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।